Jungle. না স্যার এটি তো এটি লোকের টানা দিলে যদি মন सार तिने ब थाइ जागाबो बेरखि खायनाय जाखा हामबाय मो चिनि उजान पाथलेया घाट बिसि आन्डार परमनगर साबजन चिपाइजला जुनालनि आन्डार और टोटाल 3टा सामुं खालाजागै दङ चिनि पुलिया सोंनायखा चिनि एमडीसी सिडेप फाननि रांबाय जे माद लेभेलिं खालायद्रांबनि हिंका ताबो चिनि जुनाल तै दुइटा बक्सेल खालाजागै दङनो अमनो किसान नागिनानि हिनि फायलेमनि अबाकेनो तिनि गोबांमा जागा थाना दंफानो तिनि अरन लेर थांगा अमन परे गोबांमा सामुं दङ तिनि अरन नाजा फायमनि सामुं ठीक ठाक नचले दङयो माद लेभेलिं रंबो काहामनो किसा जे हानि कसानान बागा हाना रमाने आबो काहामके उनको रजाकलिया आबनो तैसा काहामके रन्या खालायनान बागै सोंमा सानाय बासा चंनाय आं अलमोस्ट बंनो दागिरनाय आजागा अमन नाजा फायमनि हिंके लुकरंनि दाबिनो तिनि अर गनै बंनि जे बक्सेल खालायमानि आं मुखुची आमसानि लुकरं मुखुची तो लगी तंगसिनि साबजोनाल चेयारमैन परबनगरनि बरमगोनां रनजित ओबीसीनि चेयारमैन बरमगोनां जय सिंह तै जत लुकरक दङ अमन गुरिन्याया होननो